Mabaidi kedaman. Aku berani. Hayaw nil, istiba akai kopgra जानो ओमफ्राय आं भिडिअ लाग्रा ओमफ्राय सेजा दांग्राया नै बिथांमोनथु जफाय जफाय गिसिलायना गरम एसे लेट जाबायलै नोङो ओइ गुमै बैदि मोनसे दामबाय थायोमोन नङा मोजांथार नोंथां थांबाय दामबाय थायोमोन नायखौ दामनाय हाख'नासो ना दामनाय Pasnya. दे 1 2 3 नुदोंना नुवाखैथाय मोदाननाय मोनसे दाम 1 2 3 लागाव ini lebih simpel Baik, aku apa itu? Caranya nggak apa-apa ya. Musaga. Bagus dan lain misalnya. Kemudian songkan lah yang. Saya pernah mendengar boleh. Bagus pakai dalam. Apa? Belum dah जोबनाय ni. Belum, Mbak. जोंहा मुतुआ सेरजा दामनो सोलोंगासिनो आरोना रोङाखै एसां माहाय रोंहांदों ओमफ्राय दामना नायबाय आरोना मोसाथावनाबो दामबाय गांजेमा दैखौ फोजोबो गांजेमा होनदों Undi lah, aku minta ada. Aku minta. Dei coba ganjema. Dei coba ganjema. Minta. Minta aku orang alam tu. Ya boleh. Bye Bye bye. bye. I'm Tishwani. Saya enjoy kalambai. Garjaman. ada tapi